माथो आंखो रावबो सेंग्राफोरानो फोथायथारला। कलेजाव एफा साफा सेंग्रा थाङो, मानो आंखौ सेंग्राफोरा रावबो नायफिनथारला। आइडिया, फेसबुकआवनो सासेसो सेंग्रा बम्बारनांसिगोन आं। औ फेसबुकआवनो सासेसो फोथायना लादो। नै मोनबारबायसो बिनि फेसबुकआवनो, बेयावनो हाबनानै नायनोसै आं। माथो अनलाइनबो दंखायो, मेसेजखौनो खामनि र'। ओइ बन्धु, आंनो सोरबा मेसेज खालामदोलै। दे नायलाय सोरबा सिख्ला हरदो। नोंमारगौथ' हाय बुंहरलायदो। दे नोंनि दिन। हाय, मा खालामदों? हेल', ओरैनो दं आं, नोंलाय? दं ओरैनो गोदाव सोराव। नोंनियालाय सोरबाफोर बयफ्रेन्ड दंखायो नामा? आं रावखौबो लाथ'वाखै आदा। आं नोंखौ लाजागौमोन ना आदा? बिदिब्ला आं नोंखौ लाजागौमोन नामा? आदानि कन्टेक्ट नाम्बारखौ लाजागौमोन ना आदा? र' बिदिब्लालाय हरनोसै। 9954679342। ओइ बन्धु, फन हरमारबायलै नैनि। दे नोंनिनो दिन, रायलायबाय था। दानि एक्सएमएस गेलेनाय आदायामोन ना? हेल', आंनोमोन। आदायालाय माबाफोर साख्रि मावो नामा? आं बेंकनि फैसा सानग्रा। आदायालाय बिदिबा बेंकनि मेनेजार नामा? ओं। आंखौ हाबा लागोन ना लाया? लाजागोन, मानो लाजाया जानो। ओइ बन्धु, आंनिया सासे जालायबायलै। हाबाब, नंगौना नङा जाखोब्रा? नंगौलै बन्धु, मानो नङा जानो, नै आं रायलायगासिनो दं। बिदिब्ला आं नेक्स्ट बाराव थफ्ला थफ्लि लानानै थांसै। माब्लाथो जानो, आंथ' रेडियानोखा। बिदिबा आदा, आं दोनथ'नोसै नामा? बिदिब्ला जोंनि बाथौफुरि मन्दिराव गाबोन फैबानो जागोन। दे बिदिब्ला दोनथ'नोसै, बाय। बिनानाव, फेसबुकनिखौनो मोनमारसिगोन नामा? आब', आं बेंकनि मेनेजारखौनो मोनथोंसै। आगै, रं नाम्बार सेंग्राया बारा मोजां नङा। बेखौ खनसेबाबो लोगो हमनासो गोसो थोलायनांगौ आगै। नङा आब', आंहा बैसो जाबाय नालाय खनसेनो हाबा जानांसिगोन। दे बिदिब्लालाय नोंसो गोसोसै, आंलाय मा बुंबावनो। थौदो आगै, मोनाबायबो, न' थांदोनि। हाब, नंगौना नङा जाखोब्रा? नंगौब्रा, दानि रायलायनायानो। बन्धु, नोंनियाथ' बिजों साथाम जासिगोनलै। बोरैबा मिथिनांगौबाथ' जोबोद खैफोदाव गोलैगोनलै। रुवा लानानै देजाफैगोनबो। माबोरै मिथिनांगौब्रा, आं खिन्थायाबालाय? सासेसो गारबा सासेसो आंनोबो होनांगोनलै, नङाब्ला खोन्थाजोबना होगोन आं। जागोनब्रा, आं नोंनो सासे नागिरना होगोन। गुबुन? नोंनियाथ' बिदिब्ला ट्रिपोल बियारि जासिगोन। मा साथाम साब्रैल'? लाबायानो थागोन आं। एसेबां अयनाय खालामनाङाब्रा, गुबुन सेंग्राफोरनोबो एसे गालां। हाखराव नाया मासेल' थाया, जायनो दांग्रोना मोनो बेनो लानायसो। दे नोंनियानो जाथोंसै। थ' बिदिब्ला थांसै। थौदो। रुफालियालाय गोबाव नेबायसो नामा? हाबाब, आदाया दाबो सफैला? बावनासो बहाबा दङ नामाथाय? नै सना, आं दासो सफैबाय। बाइकआनो स्टार्ट होबाबो जायैनि आं थाबायनासो फैबाय सना। सना, आङो नोंखौ जा सानफ्रामबो नुदों। इस सना, नोंखौबो जोबोद समायना नुदों दे। थौदो सना, मन्दिरसिम थांसै।
दैमालुनो फन खालामनांसिगोन। सोरनिबा फन फैलायबाय माथो। सना आंनिया बिनानावा फन खालामदों। हेलौ नों बहा दङ? आइजो आंजों बाथौफुरि मन्दिराव फुजा होनो फैदों। आंबो बाथौफुरि मन्दिरावनो खुलुमनो थांगासिनो र'। फैनाङा दे सना फैनाङा। जों खुलुमखांनोसैयानो फैनांला। दे बिदिब्लालाय। दे बिदिब्लालाय दोनदो। आंखौसो थगायबाय नामा? र' थांनानैनो फैथारनोसै। आदायाबा बिमाजों मा खालामनो फैदोंबा? र' खाथियावनो थांना नायथारनोसै। आदा थाथ'लाय। बेलाय सोरथो सिख्ला जाखो? मा जालायखो बिनानाव? हो नों आंखौ बिनानावसो होनदो? नोंजों थाफानाय सिख्लाया सोरथो जालायखो बिलाय? आंनि लोगोनि बिनानाव। आं बिदिब्ला गुबुनसो बिनानाव? बिदिब्ला नों आंखौ गोसोथोमारा? मोनोलै सना मोनो। बिदिब्ला नों आंखौ थगायनो सानमारबाय? थगायालै आं नोंसोर सानैखौबो मोजां मोनो। हाब लोगोआलाय दिनै खबर गैया दबर गैया थैनासो थाबाय नामाब्रा? कलेजाव फ्लाइटजों थांबाय नामाब्रा? हाब बेथ' बाजिसो गैलालै दिनैबा। आगै नोंनि लोगोआलाय बहा थांदों? आं कल खालामदोंमोन माथो बिजिसो मोनदों। र' बाजै आं कल खालामनि। हाब माथो सुइसअफसो बिनि मबाइला बाजै। दासो बुजिबाय आं। मैया बाथौफुरि मन्दिराव थांनो बुंदोंमोन। आगैयालाय बाथौफुरि मन्दिरखौ सिनायो नामा? बाजै आं सिनायो। बेलाय जों गामिनि खाथियावनो। थ' बिदिब्ला आगै। थुदो बाजै थुदो। बाजै बाथौफुरि मन्दिरा बिनो। आदाया बेयावनो फैनो होनखाथारदोंमोन। बेयावनो दंथारो बियो। बाथौफुरि मन्दिरा बिसो नामा आगै? नो बाजै। आदा आं सफैबाय। बेखौबो लाफालायबा हारसिं फैबानो जायोना। बेखौलाय मानो लाफानांगौ? बे सिख्लायालाय सोरथो जालायखो? बे जोंहानि आइ रुफालि। हा दिनलाय मा जाखो आंखौ आइ बुङो? महर नों सोरखौ बिमा बुंदों? बिदिब्ला नों जोंखौ थगायदों। दिनैबा हले दामथारनांसिगोन आब'। आखाइ फारसे फारसे हमदो आब'। जागोन दे बिनानाव। हे फाग्लिफोरा आंखौलाय मा खालामनो सानखोब्रा? हगारदो सनामोन हगारदो। हे फाग्लिफोरा होमारसिगोन नामाब्रा आंनिया दाखोलै? सेखायाबो खाथियाव दंथार माथो। जालालै जाला। बेयावनो सिर सिर थानानै नायखुमानांसिगोन आं। आबौ सेखाखौ हरथ'लाय। मानो आबै? बे सेखाखौ हरथ'लाय आबौ आं दानो होफैफिनगोन। मानो नांगौमोन आबै? आंनो नांगौ आबौ आं दानो होफैफिनगोन दे। हर र' आबौ। आबै सेखा गोबावथार सोरखौबासो दांफ्लागोन नोङो। थाबनो होफैफिन दे आबै। सोरखौबा दानथारबा आंहासो जारला जागोन। होथारदो आब' होथारदो जों हमखाबाय।
He फाग्लायालाय आंखौ दानमारसिगोन नामाब्रा हर आं नोंखौ मोजां मोनोमोन आं नोंखौ लानानै गोबां सिमां सुजुबायमोन नों जेबो बुजिनो हायासै नों आंनि सिमांफोरखौ गासिखौबो फेलें खालामजोब्बाय नाथाय आं बोरै बावगारनो हानो थादो नोंनो अराय गोजोन आं जिउखौनो फोजोबना लानोसै Maya Sona tato Maya please Maya Sona बिदि दा खालाम please मा खोनाबाय थाखो आब' होदोहाय बिखौ बेबायदि सेंग्रादो हाबा जानानै लाब गैया बिनानाव नों आंखौ गोदो रायनानै थगायनाया नै आइदि फाग्लिया माया नों बिदि जानो हाया आं नोंखौ हाबा लाथारगोन आं दिननिफ्राय रावखौबो सिख्लाफोरखौ थगायला नोंनो आंनि जिउनि मोनस'ना आं सानस'नायाव बिदि जाफ्लांबाय माया सना आदा आंबो थांफागोन बाजैखौ लायनो नों आंखौ बिदि थगायग्रासो दा सोर माबाया जोफैखो आं दिननिफ्राय खारखुमाथारलालै आं नोंनि खिथु उन थाफाग्रा जासिगोन फैदो बुन्दो बिदिब्ला आंखौसो जसोलायनाय जोना होबाय नोङो थुदो बाजैखौ लायनो थांसै हाब माथो सिखाखौ बेयावसो गालांदों माथो रावबो गैया मा दाननो लाबोनाय सासेबो लोगो मोनासै आं माया रो बाजै थाथ' रो बाजै माया सना ओइ रो बाजै मा खालामनो सानदों माया आं नोंखौ दिनैनो हाबा लानोसै थगायनायनि बान्था दासो मोनदों नों आंखौ जुलि लागोन होननानै दिनै मानो थगायखो बाजै आदाया सैथो खोथाखौनो बुंदों दे आगै नोंनिनो खोथाखौ मानिनोसै आं थुदो बाजै थांफिनसै न'आव आंहासो आदा बाजैनि हाबा मोनजासिगोन खुलुमबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों खुलुमबाय जोंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना हो खुलुमबाय इउटुब चेनेलनि बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअखौबो नुनो हायो खुलुमबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायसा मोनदों आरो लोगोसे मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम गोजोन्थों